बीजेपी राजखान्थि हान्जानि जे बड'फानि सायाव अननाय दिन्थिनाया मोनफानि उनाव मोनफा जे नंखाय फोरमान जागासिनो दं। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै राजखान्थियारि जे बाथ्रा बुंनाय, बे बाथ्रा बुंनाया मोनफानि उनाव मोनफा हमनो हागासिनो दं एबा बे समाव नंखाय फोरमान जागासिनो दं। थारैनो मख'नांगोन जे बिटिसि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा बा हान्जाया बे समाव बाहागो लागोन। गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाजों लोगोसेनो बे समाव मिशन बिटिआरनि गेजेरजों बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जायाबो बाहागो लागोन एबा बे समाव जोरदारै बाहागो लानो थाखाय ओंखारनायखौ नुनो मोनदों। आरो बे समाव आसाम रायजिक बीजेपीनि प्रेसिडेन्ट बिथां दिलीप शइकिया, बे दिलीप शइकिया सानफानि उनाव मोनफा बाथ्रा बुङै बुङै जे बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बर' हारिखौ सिबिनायनि जे बाथ्रा बुंनाया मोनफानि उनाव मोनफा फेलें जानाय एबा बे समाव बिथांनि बुंनाय रावफोरा बे समाव हारिनि सायाव एबा बर' हारिनि सिबिनो फैनायनि सायाव बे समाव बिथां दिलीप शइकिया, बे दिलीप शइकियानि जे बाथ्रा बुंनाया गास्लिनबाय दं। बे समाव सोलायलांगासिनो दं बिथां दिलीप शइकियानि राव बुंनायफोरा। नोंथांमोना मिथिगौ दे बावैसो सान सिगाङाव बिथां दिलीप शइकिया, बे दिलीप शइकिया बर' हारिनि एबा एसटिनि जे मोनथाय, बे मोनथायनि सायावबो बाथ्रा बुंदोंमोन एबा 6 शिड्युल आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि हानि जे मोनथाय एबा हानि प्रटेक्शननि सायावबो बिथां दिलीप शइकिया बीजेपीआ फैयोब्ला बेखौ हुखुमोरगोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन एबा बे समाव बेखौ साननाय जागोन आरो नायबिजिरनानै बीजेपी सोरखारा बेखौ दाफामनाय जागोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन। आरो बे बाथ्राखौनो बिथां दिलीप शइकिया उननि समफोराव बेफोरबायदि बाथ्रा बुङाखै होननानै खौरां बिजोङाव रोखा बाथ्राखौ बुंफिनदोंमोन। आरो बेनि अनगायैबो बिथां दिलीप शइकिया, बे दिलीप शइकिया बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म, बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायावबो बाथ्रा बुंथिदों बिथां दिलीप शइकिया बिथाङा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे आदर्शखौ लानानै बिथाङा बे समाव बिसायख'थि गेलेगोन होननानैबो बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन। आरो नै दाखालैसो एबा बावैसो सान सिगाङाव दिलीप शइकिया बिथाङा बुंथिदोंमोन एबा खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा बुंथिदोंमोन बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे जोनोम जायगा, बे जायगायाव बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जाया बर' हारिनि सार्थ एबा बर' हारिनि संग्रामखौ मान होनानै बेवहाय दतमा बियाबाव बिसायख'थि गेलेया एबा बीजेपी राजखान्थि हान्जाया बिजाथि होआ होननानै बिथाङानो फोसावदोंमोन एबा बे समाव बिथांखि लादोंमोन होननानै बुंथिदोंमोन बिथां दिलीप शइकिया। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव दतमा बियाबाव बे समाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ मान होनानै बेवहाय बिजाथि होआ होननानै बिथां दिलीप शइकिया बिथाङा गावनि रावजोंनो एबा खुगाजोंनो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों। बे बाथ्राखौ गिबियाव खोनासंदो। আৰু এটা সমষ্টি বিশেষভাৱে দতমা সমষ্টি, যেহেতু আমি সকলোৱে জানো যে দতমা সমষ্টি বডোফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ পবিত্ৰ জন্মস্থান। গতিকে বডোফালৈ সন্মান জনাই আৰু বড়ো জনগোষ্ঠীটোৰ যি আত্মনিয়ন্ত্ৰণৰ অধিকাৰ আছিল, সেই অধিকাৰৰ যি সংগ্ৰাম, সেই সংগ্ৰামখনলৈ আমাৰ নৈতিক সমৰ্থন প্ৰকাশ কৰি আমি দতমা সমষ্টিটো প্ৰাৰ্থী প্ৰক্ষেপ নকৰাৰ এটা আলোচনা কৰিছোঁ। কাইলৈ সন্ধিয়া নিশ্চিতভাৱে আপোনালোকক আমি আটাইকেইটা সমষ্টিৰ প্ৰাৰ্থী তালিকাসহ আমাৰ যি কেণ্ডিডেট, সেই কেণ্ডিডেট আমি তালিকা আপোনালোকৰ হাতত আমি উঠাই দিম। बिथां दिलीप शइकिया बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव दतमा बियाबावनो जे बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोनोम जादोंमोन आरो बे जोनोम जानाय बे दतमा बियाबखौ बे समाव बर' हारिनि थाखाय बा बर' हारिनि राजखान्थि दोलोफोरनि थाखाय नागारना होगोन आरो बीजेपी राजखान्थि हान्जाया बेवहाय बाहागो लाया एबा बिजाथि होआ होननानै बुंदोंमोन। नाथाय बे समाव मैया बीजेपी राजखान्थि हान्जानि मोनसे राजखान्थियारि बिजाथिलाय एबा गुबुन गुबुन बियाबफोराव बिजाथि फोसावदों आरो फोसावनाय बायदि दतमा बियाबावबो बे समाव मनरन्जन ब्रह्मखौ दतमा बियाबनि थाखाय बिजाथि महरै सायख'दों एबा बिजाथि महरै बिथांखौ सायख'ना होदों आरो बिथाङा गावनि जे बुंनाय, बे गावनि बुंनाय बाथ्रानिफ्राय दोरोदों एबा बीजेपी राजखान्थि हान्जाया जे बिथांखि लानाय दतमा बियाबाव बिजाथि होआ होननानै जे लानाय जे बिथांखि, बे बिथांखिखौ
बिथांमोनानो बे समाव बोखारना लादों एबा बे समाव बिथांमोना दतमा बियाबाव जे बिजाथि होआ होनानै जे हारिखौ सिबिनायनि एबा बड'फाखौ मान होनायनि नंखाय बाथ्रा बुंदों बे नंखाय बाथ्रा बुंनाया लोगो लोगोनो एबा रोखा रोखा फोरमान जाफिनदों जे बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाया बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बर' हारिखौ बे समाव सिबिनो थाखाय बिथांमोना फैयाखै आरो बे समाव बुंफ्लानाय रावफोरा मोनफा मोनफा सोराङाव फैनायखौ नुनो मोनदों बिथां दिलीप सयकिया बुंनाय बाथ्रा बे दिलीप सयकिया बुंनाय बाथ्रानिफ्राय आरो बिथाङानो आगु सिबिनायनि बाथ्रा बुङो आरो सिबिनायनि बाथ्रा बुंनानै नाथाय बेनि उनाव जे बिथांमोना दोलैनि थाखाय एबा राजखान्थियारि लुबिनि थाखाय बिथांमोननि रावफोरा सोलायो बे मोनसे रोखा फोरमान जाबाय আৰু এটা সমষ্টি বিশেষভাৱে দতমা সমষ্টি যেহেতু আমি সকলোৱে জানো যে দতমা সমষ্টি বডোফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ পবিত্ৰ জন্মস্থান গতিকে বডোফালৈ সন্মান জনাই আৰু বড়ো জনগোষ্ঠীটোৰ যি আত্মনিয়ন্ত্ৰণৰ অধিকাৰ আছিল সেই অধিকাৰৰ যি সংগ্ৰাম সেই সংগ্ৰামখনলৈ আমাৰ নৈতিক সমৰ্থন প্ৰকাশ কৰি আমি দতমা সমষ্টিটো প্ৰাৰ্থী প্ৰক্ষেপ নকৰাৰ এটা আলোচনা কৰিছোঁ কাইলৈ সন্ধিয়া নিশ্চিতভাৱে আপোনালোকক আমি আটাইকেইটা সমষ্টিৰ প্ৰাৰ্থী তালিকাসহ আমাৰ যি কেণ্ডিডেট সেই কেণ্ডিডেট আমি তালিকা আপোনালোকৰ হাতত আমি উঠাই দিম দতমা সমষ্টি মনোৰঞ্জন ব্ৰহ্ম দতমা সমষ্টি মনোৰঞ্জন ব্ৰহ্ম আৰু এটা সমষ্টি বিশেষভাৱে দতমা সমষ্টি যেহেতু আমি সকলোৱে জানো যে দতমা সমষ্টি বডোফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ পবিত্ৰ জন্মস্থান গতিকে বডোফালৈ সন্মান জনাই আৰু বড়ো জনগোষ্ঠীটোৰ যি আত্মনিয়ন্ত্ৰণৰ অধিকাৰ আছিল সেই অধিকাৰৰ যি সংগ্ৰাম সেই সংগ্ৰামখনলৈ আমাৰ নৈতিক সমৰ্থন প্ৰকাশ কৰি আমি দতমা সমষ্টিটো প্ৰাৰ্থী প্ৰক্ষেপ নকৰাৰ এটা আলোচনা কৰিছোঁ কাইলৈ সন্ধিয়া নিশ্চিতভাৱে আপোনালোকক আমি আটাইকেইটা সমষ্টিৰ প্ৰাৰ্থী তালিকাসহ আমাৰ যি কেণ্ডিডেট সেই কেণ্ডিডেট আমি তালিকা আপোনালোকৰ হাতত আমি উঠাই দিম দতমা সমষ্টি মনোৰঞ্জন ব্ৰহ্ম দতমা সমষ্টি মনোৰঞ্জন ব্ৰহ্ম আৰু এটা সমষ্টি বিশেষভাৱে দতমা সমষ্টি যেহেতু আমি সকলোৱে জানো যে দতমা সমষ্টি বডোফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ পবিত্ৰ জন্মস্থান গতিকে বডোফালৈ সন্মান জনাই আৰু বড়ো জনগোষ্ঠীটোৰ যি আত্মনিয়ন্ত্ৰণৰ অধিকাৰ আছিল সেই অধিকাৰৰ যি সংগ্ৰাম সেই সংগ্ৰামখনলৈ আমাৰ নৈতিক সমৰ্থন প্ৰকাশ কৰি আমি দতমা সমষ্টিটো প্ৰাৰ্থী প্ৰক্ষেপ নকৰাৰ এটা আলোচনা কৰিছোঁ কাইলৈ সন্ধিয়া নিশ্চিতভাৱে আপোনালোকক আমি আটাইকেইটা সমষ্টিৰ প্ৰাৰ্থী তালিকাসহ আমাৰ যি কেণ্ডিডেট সেই কেণ্ডিডেট আমি তালিকা আপোনালোকৰ হাতত আমি উঠাই দিম দতমা সমষ্টি মনোৰঞ্জন ব্ৰহ্ম দতমা সমষ্টি মনোৰঞ্জন ব্ৰহ্ম